Hello friends, नोंथांमोन गासिबो आंनि बायदि मेयाबो चेनेलाव फिन खनसे फरायफिननाय जाबाय। दिनैनि मेन थांखिया जाहैबाय माइबिजुली एप्सजों माबायदि जोङो इलेक्ट्रिसिटी बिलखौ होनाय जायो आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सेराव आबुङै आङो फोरमायनो सानदों। स' माइबिजुली एप्सआव नोंथाङा गिबियावनो क्लिक खालामग्रो। बेनि उनावहाय नोंथाङा साइन इन एज गेस्ट यूजर बेयावहाय क्लिक खालामना हो। बेनि उनावहाय क्विक पे नुदों, नोंथाङा बेयावहाय क्लिक खालामना हो। बेयावहाय क्लिक खालामना होखांनायनि उनाव नोंथाङा नुगोन, नायलांबाय था, बेयावहाय फैदों कन्ज्यूमर आईडी। कन्ज्यूमर आईडीखौ बेयावहाय गासैखौबो बेयाव टाइप खालामना होनांगोन। आंबो टाइप खालामनानै होबाय। स' नायलांबाय था नोंथांमोना। टाइप खालामखांना होनायनि उनाव साबमिट बाटनाव बेखौ क्लिक खालामना होनांगोन। अब्लानो जायनि नामाव कन्ज्यूमरखौ खालामनाय जादों बेनि मुंखौ बेयावहाय नुनो मोनगोन आरो बेसेबां रां जानानै दङ बेखौबो नोंथाङा नुनो मोनगोन। स' बेनि उनाव नोंथाङा गावनि इमेल आईडीखौ बेयावहाय टाइप खालामना होखांनायनि उनाव बेखौ साबमिट खालामनानै होनांगोन। नायलांबाय था लोगोफोर, आंबो नैबे समाव आंनि इमेल एड्रेसखौ आङो बेयावहाय थुनानै होबाय। थुनानै होखांनायनि उनाव आं बेखौ पेआव क्लिक खालामनानै होबाय। पेआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नोंथाङा नुदों बेयावहाय गोजौआव रांनि अनजिमा। नोंथाङा नुदों नैबे समाव माखासे अपसनफोर। दा बेनि गेजेराव आङो इन्टारनेट बेंकिंजों आङो इलेक्ट्रिसिटी बिलखौ आङो पे खालामगोन। स' आङो इन्टारनेट बेंकिंआव क्लिक खालामबाय आरो आंनि बेंकआ जाहैबाय एसबिआई आव क्लिक खालामबाय। बेयावहाय दङ मेक पेमेन्ट। मेक पेमेन्टआव आं क्लिक खालामना होबाय। स' बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नोंथाङा नुगोन बेयावहाय मोननै अपसन फैदों आंनि इन्टारनेट बेंकिंनि। स' बेयावहाय नोंथाङा इउजार आईडी आरो पासवर्डखौ बेयावहाय मास्ट बि नोङो होथारनांगोन। स' बेखौ होखांनायनि उनाव लगइन खालामनांगोन। लगइन खालामोबा बेबायदि फैगोन। स' बेबायदि फैयोबा नोंथाङा गाहायाव नुदों कनफार्म अपसन। बे कनफार्म अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं बानायलांगासिनो। स' कनफार्म अपसनाव आङो क्लिक खालामनानै होबाय। नायलांबाय था लोगोफोर, क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो आंनि रेजिस्टार मबाइलाव अटिपि फैगोन। बे अटिपिखौ बेयावहाय थुनानै होनांगोन। स' नायलांबाय था, आङो देखायलांगासिनो। स' अटिपिखौ आङो बेयावहाय टाइप खालामनानै होबाय। टाइप खालामबाय। टाइप खालामनायनि उनाव कनफार्म अपसन दङ, बे कनफार्माव आङो क्लिक खालामनानै होबाय। स' बेबायदि खालामोब्लानो बेयो कमप्लिटलि पेमेन्ट जागोन। स' नोंथांमोनाबो बेबायदिनो इलेक्ट्रिसिटी बिलखौ जाहाथे अफिसाव थांनानै टाइम नस्ट खालामालाबासिनो नोंथांमोनाबो गाव गावनि मबाइलजोंनो बेबायदियै इलेक्ट्रिसिटी बिलखौ नोंथांमोना आरामसे न'आव थानानैनो होनो हागोन। स' गाइस, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। गोजोन्थों।